Good morning लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ दे लोगोफोर आङो बिराद गोबाव जाबायमोन नोंथांमोननो भिडिअ लाबोयैया आङो दिनै एसे नोंथांमोननो भिडिअ खालामनोसै आरोना आङो माने मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों लोगोफोर बेनिनो थांनायनि आङो नुथायफोर नोंथांमोननो दिन्थिलांगोन लामानि नुथाय खिन्थु आं बबे जायगायाव थांगोन आङो बेखौ नोंथांमोननो फोरमाया दे लोगोफोर नोंथांमोना भिडिअ हमनो हायोब्ला नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर आरो नोंथांमोना सापर्ट खालामना हो गोबाव जाबायमोन भिडिअ खालामथारिया आङो दिनै थारमाने बिदिनो एसे भिडिअ लाबोनो सानबाय आरोना आङो लामानि नुथायफोरखौल'सो दिन्थिलांगोन दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आरो आंजों लोगोसे फैफाबाय था आरोना दे लोगोफोर जात्रा खालामबाय जोङो लोगोफोर आरो ओमफ्राय बियो मा जायगा नोंथांमोना हमनो हायोबा कमेन्टआव खिन्थाहरदे आङो साइडनि माबाखौ दिन्थियाखै नोंथांमोननो जास्ट लामानि माबाखौल' दिन्थिदों जायफोरा हमनो हादों एसे कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय ब्रिज लोगोफोर खिन्थाहर कमेन्टआव ओमफ्राय आरो बिथिं सोर सोर दङ नायदो नै गारियाव नुदों दा माने फेमिलि जोङो थारमाने एसे जात्रा खालामदों आरोना लामायाव दङ दा खिन्थु बबेयाव थांगोन आङो बेखौ नोंथांमोननो फुललि दिन्थिया दे लोगोफोर जास्ट लामानि नुथायखौल' दिन्थिलांबाय थागोन आं नोंथांमोननो बे भिडिअआव हाया थानो सेराव फैयालासे बुरखाय हाया जायो फाग्ला आयराखि नों सना फिथर बिबार आंदि गेवलांबाय मोदोमफ्रुबाय बिखाया आंनि बाफै नों सिखिरि जाना जाफुंगोनां सोबों बिदै नों अनोब्ला नाङा आंनो सना रुफा सोलो साजायनो नोंनि अननायजोंनो आङो साजायगोन जिउखौ आंनि अनगा सोरखौबा नों आरो दा अनसै नोंनि अनगा ओंथि गैया बे जिउआ अखाफोर नों आंनि जिउनि खोमसि अख्रांनि सान नों आंनि जिउनि सोरां होगिरि थैगोन आङो थै समसिम नोंखौ अननानै आंखौ नों थगायाथ' फांसिनि दौलें लाहोआथ' आंखौ नों मानो सोगाबो नोंखौ मोनाब्ला आंसो थैग्रोगोन बे दा जों मोनसे जायगायाव सफैबाय जोङो दा नैबेयाव एसे ब्रेकफास्ट खालामनो हाबबाय आरो जायगाया मा जायगा एसे खिन्थाहरदो लोगो फोरमायहर सिनायोब्ला मिथियोब्ला कमेन्टफ्राव जे ब्रेकफास्ट खालामनानै थांसै आरो बेयाव फाइनालि जोंना ब्रेकफास्टआ सफैबाय नै बिदिसो जानोसै जोङो माथाय बियो बेखौबो मिथिथ'ला मा दङ बेजों लोगोसे सबजि दे लोगोफोर लुबैनाङा दे जानानै थांसै दे
फैनानै दायो जोङो ब्रेकफास्ट खालामनानै ओंखारबाय थांनोसै आरोना जोंनि जात्रायाव आरो जोङो आवगायलायनोसै दे लोगोफोर नायलांबाय था माबायदि नांगौहाय बेरायनो फैना मोननानै मोजां नांदों टेन्टआव खांबायना नोंसोरो गारि गाखोबाथाय टेन्टआवनो बिराद थायोलै नोंसोरो ना बा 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 गाव फैबाय फैयाखै बिदि गारि सा सा बेरायबाय थानो मोनबा मोजां मोनो ना दे ओरैबायदि समायना समायना ना लोगोफोर माने आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला दे लोगोफोर आङो जागायनायनिफ्राय जोबजासिम नोंथांमोननो दिन्थिबोबाय माने जोंनि डेस्टिनेसनाबो मोनसिगोन आरो ने बारा गोजान गैला बेनिखायनो आङो नोंथांमोननिफ्राय दिनै भिडिअनिफ्राय थारमाने थाथ'नोसै आरो ना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव हर दे लोगोफोर दे बाय बाय टाटा